खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय नै बे देमसि बारियावहाय थानानै दायो जोङो दोनस्रियावहाय बेरायहैनो नागिरदों। जोंनि दोनस्रिया जोंनिफ्राय एसेबां गोजान नङा, जाथारोबा 2 किल'मिटारसो गोजानाव जागोन। ओमफ्राय बेयावहाय बोसोरे जानुवारियावहाय पिकनिक जानो थाखाय बै जोंनि दोनस्रियावहाय गोदान दालां बानायबाय थायो आरो। ओमफ्राय देग्लायबो बानायबाय दालांखौलाय, जाजोबाखैबो दां। ओमफ्राय जोङो एडभान्स नायनो फैग्रोबाय आरो, जानुवारियाबो जाथ'खायाखैना। ओमफ्राय जों नायथ'नो माबोरै जादों एसे नोंथांमोननोबो ब्लग भिडिअ बानायनानै देखायलांनो नागिरदों। ओमफ्राय जोङो दालाङाव सहैनायनि सिगाङावनो बे दोनस्रिथिथ' बिराद खेथि बानायो नालाय, नाथाय दनजाया बिराद खेथि खालामो नालाय। ओमफ्राय जोङो खेथिफोरखौबो एसे देखायलांनो नागिरदों आरो ना। नै बिथिंजाय दङ देमसि खेथि, ओमफ्राय नै बिथिंजाय ओरैबादि गिदिर माबा दङ आरो, मा होनगोन इखो, पानिलाव बागान। ओमफ्राय बेयावबो एसे हाबनानै देखायनो नागिरदों। बिराद फिथाइ थायनानै दङ। ओमफ्राय आं नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो नायफा, खावनाबो लांनो गोसो जादोंमोन। ओमफ्राय आरो आंनि भिडिअ नायबाय बायबाथ' भिडिअआवथ' नुखागोन ना। ओमफ्राय खावथ'ला आरो ना, जिखिजाया फिथाइखौल' देखायलांसै दे। मुथु फिथाइखौ देखायलाय, आंबो हाबैनोसै। हाबदो। आया पानिलावानो थाइसे सिरनायसो माथो नै। थाइसे सिरनायसो पानिलाव बागाना नै, पानिलाव बागान मेल्ला दं ना। मा एसेबां गिदिर बागान बेलाय, खै बिगानि जागोनदां 2-3 बिगासो। बेयावनो मोनसे बागानाव हा बागानावनो रिल्स लालांसै नामा नोंसो? मोजां नुसोदोंमोन नै, याव गोमो गुफुर हाहैनोथ' इथिबो थांजायो। बैयो मा बैयो बबे दांगा खोमा। नै मैगं बारिया ओरैबायदि मोजां माबा आरोना, बिनि मालिकआ बै खाथिनि मा होनगोन ख्रिस्टियान मानसि आरो बिनि मालिकआ, बै नै गामिया खाथियावनो। ओमफ्राय हनै बेयाव न'बो लुनानै दोनदों। बारि नेग्रासो ना मानसि थाग्रासोथाय? मानसि थागोन ना। ओमफ्राय बियो मा दांगा, हनै मुला बिबारा जि आरामखा गुफुरनो दांगा। ओमफ्राय बिथिंजाय जि माबा दङ आरो ना, लाइ मारायनि बारियावनो सोङा हसिया हाबफैनाय जाबाय। हाय गाज्रि दा मोनसैहाय मालिकफोरा, भिडिअखौ नायबाय बायदोंबा सोङा हसिया हाबफैनाय जाबाय। आयाव मानामुनिया जि गिदिरखा, आयाव मानामुनि नुबाथाय जि लुब जायो आंहा, नै खानोसो गोसो जालायलांबाय। ओमफ्राय नै लाइआ ओरैबायदि लब जानानै दङ। ओइथिंजाय आरो माबा दंबावोमोन, अलकबि नङा बान्दा कबि। ओइ मुथु आंखौ इयाव रिल्स लाफायलाय, इयाव लाफायलाय मुथु, नैयाव जि मोजां दायो जोङो दोनस्रि फिसा बारनो नागिरदों। गारि गिदिरबो लांजानाय नङा दां ना, बाइकजों बोरैबा मबाइलाव ग्राव हैलांबाय दुकान जाजोबगोन ना इफोराव। दालाङानो थुक्रासि गैया दां माथो, थुक्रासि दे दा दे
या दे थाइलेंडसो बियो नैले मजा ना मजा थिगसे मजा मोजाङै बानायना दोनखादो बानायगिरिफोरा बिराद मोजां नुमारदों मजा मोनदों ना गेलेनो बिराद मोजां मोनसो गारबाय आं बारियाव हाबनानै फैबाय ओमफ्राय बिराद मोजां आरोना बारिया साफानो बेफोरबायदि खेथि खालामबाला माबाफोरखौ खेथि खालामग्रा जायगाफोरखौ बेफोरबायदि साफा थाजिम लाखिबाय थायोबा एकदम फैबाय थानो गोसो जागोन खेथिबो मावबाय थानो गोसो जागोन जोंथ' माने दायो खेबसे हाबजेननायावनो बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय बिराद मोजां मोननायखाय रिल्सबो मोनसे बानायबाय ओमफ्राय आरो इथिंबो बिराद मोजां खेथि दंमोन नाथायबा जागोन ना जालाथाय रिल्स बानायनो सानाबो हाबबाय नालाय ओमफ्राय बानायथ'ला आरोना रिल्सखौ ओमफ्राय दायो जोङो थांबायसो थानोसै न' फारसे आबै मा थाङो मोसौ लायनोमोन ए मोसौ लायनो हाबथ'ला आबै दे मेरि क्रिसमास दासो गिर्जा गदों दे बेनो बेनो आबैया माबा आङो थाङाबो मालायनि खेथि सोब नायलांजोबगोन जों दिनै नै बे देमसि गोरलै गोरलै बिबार लाहांदों देरफुहांनाय देमसि गुफुर बिबार बारनाय आयो मासे मोजां नुदों गुफुर नै बेयावहाय गोथां बेयावहाय गुफुर बायो गोमो आयो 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 नै अखाफोर गावदां ओंखारलायबाय जों दाबो न' सहैयाखै दोनस्रियाव थांनाया ओमफ्राय जोङो न'आव थांबाय थानाय समावनो जोंखौ बार्थडे जानो लिंहरदों आरो ओरैनो सिम्पोल सा लोंनो लिंहरदों ओमफ्राय हाबलांस्रानोसै जों थाया नै हेपि बार्थडेआ गाखो आयौ न'आवनोहाय दानाबा हाय केक जानोसै नोंनि मानसि लिंहरना लादों बेस्रा गारि गोदान लाबाय बेसेबांनिथाय गारि गोदानखौ माय लांसै दै भिडिअ जा मानि गोदान बवा साफा गोसोम खै लाखनि 13 लाख मोजाङानो मा नामथाय बारा मिथिलायला गारिनि नामफोरखौ Kia Sonet. हा Kia Sonet. किया सनेट नै सिलांगोन सिमनों नागि मा नाम बुंखायदों जोङो रावबो गैया दाबो मा हाबबाय बा मनायावसो हाबसै नामा नोंलाय मनायावसो हाबसै ओइ मनायाव हानाया गिनो मारदों न' खर'खौ ओरै सोनायजों कुशल आशा मानबिक अनजिमा आदा जोंसार मिस्टार किसान ममता आङो खिथि उनाव दङ खिन्थु आं नुजाला आं केमेरामेन जाना थानोसै मानबिकनि फिसा बार्थडेमोन ओमफ्राय बिथां सानैखौ इनभाइट खालामनायमोन जेबो गैया सादो माखासे मिथाइ गयखौथ' जाखायो आं नुखाबाय थायो अनजिमानि खुगाया मावबाय थाखायो गय जानानै बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना दंमोना बायदिसो बुंबाय आङो नार्जारि के ब्लग्स